बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। मोनसे सोंथि सोंनो नागिरदों आङो बिटिसिनि सीएम प्रमद बर' बिथांनिसिम जे वन भट वन जब दिनै 5 years जानोसै नङा होनबा आसामनि सीएम बिथाङा मैया फोरमायनाय बादिब्ला फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि 3 सप्तायाव जानो गोनां जि बिटिसि इलेक्शन बियो जानो थांगासिनो। दा बाथ्राया जाहैबाय प्रमद बर'नि जि खोथा होनाय जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनो बिटिसिनि लाइमोनफोरनो वन भट वन जब नोंथांनि जि खोथा होनाय नोंथाङा बेखौ मावफुंदोंना मावफुङासै सोंथिया नोंथांनिसिम। दिनै सारा बिटिसिनि लाइमोनफोरा जि नोंथांनि जि खोथा होनाय बे खोथा होनायनि दिनै आसायाव लाइमोनफोरा लामा नायगासिनो। नोंथाङा सानदोंना सानाखै वन भट वन जब जोंथ' नुनो मोनाखै। दाखालि एसेम्ब्लियाव जोङो मोनथिबाय जे दिनै नोंथाङा 5 years जानोसै नोंथाङा थार्ड ग्रेडआव फर्थ ग्रेडआव दिनै सासेबो साख्रि होनो हायासै। बेसेबांबा गिदिर फेलियर नङा होमबा बियो नोंनि थाखाय नङा होमबा। दिनै हाजार हाजार जोंनि जि लाइमोनफोरनि जि सिमां बिसिनि सिमांखौ सेफायनाया नोंथां प्रमद बर' सार नङा होमबा। दिनै वन भट वन जबखौथ' नोंसो बुंदों नङा होमबा नोंथां सारासो बुंदों। दिनै बियो नोंथांनि जि बिटिसिनि चिफ हिसाबै बियो लाइमोनफोरनि जि खोथा होनाय बेखौ मावफुंनाया नोंथांनि दायित्वमोन एज ए CM of बिटिसि। दिनै नोंथाङा जे लाइमोनफोरनि जि मोनसे आसाखौ दिनै थेर बेथेर खालामबाय दिनै लाइमोनफोरा दिनै बुजिबाय बिटिसिनि रायजो राजाफोरा दिनै बुजिबाय। बेखायनो दिनै जों लाइमोनफोरा दिनै बुजिनांसिगौ जे दिनै बिटिसिनि सीएम प्रमद बर' सार बिथाङा जि खोथा होदोंमोन दिनै बिथाङा मानो थाखाय मावफुंनो हायासै। दिनै लाइमोनफोरखौ दिनै इंगेज खालामनो दिनै लाइमोनफोरखौ गावारि सुंथानो थाखाय दिनै नोंथाङा 2 लाख राङै दिनै लाइमोनफोरनो होनायनि खोथामोन दिनै बहा थांखो नङा होमबा। दिनै मोनसे आरो सोंथि नोंथांनाव गिदिर सोंथि आङो खालामबावनोसो लुबैदों जे नोंथाङा मोनसे सुइजारलेण्डनि सिमां नुबोदोंमोन नङा होमबा। रङा रङा फुलटु सुइजारलेण्ड देखौबो जाबो नालागे होनना बाथ्रा बुंग्राया नोंथाङासोमोन नङा होमबा। दिनैसिम दिनै 5 years जानोसै नोंथांखौथ' जोङो दिनै बिबार दाइसिबो गायनाय नुवाखै नङा होमबा। सुइजारलेण्डआ बोरै जागोन फालाय ओरैबायदि माने अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो नागिरनाय होननाय बायदि सिमां नुहोनाय जायाखै होनबा नोङा। दिनै लाजिथाव बाथ्रा नोंथांनि थाखाय दिनै सरकार जोबनोसै नोंथाङा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआव दिनै लाइमोनफोरनो साख्रि होनो हायासै बे दिनै रोखा रोखा फोरमान जाबाय। दिनै नोंथाङा नङा होनब्लाबो जाला दिनै नोंथाङानो लिरनानै दिनै फोरमायनानै होनो गोनां जाबाय। बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जों लाइमोनफोरनि थाखाय जे सासे बिटिसिनि सीएमआ दिनै जि खोथा होनायफोरखौ दिनै नोंथाङा जे मावफुंनो हायाखै अत्यन्त नोंनि थाखायबो मोनसे लाजिथाव बाथ्रा बियो।